बिग्राय ब्रह्म आदा मेथाइ रोजाबनायनि उनाव रोजाबनाया जेबो गुरुत्व गैलिया एक्चुअली बिथाङा जाबाय मासे मैदेर जों आरो माने मैदेरनि खिबुआव सैमा सोंनायसो जायो थेवब्लाबो आदाया खावलायबाय जखन एसे रोजाबनानै होनो सानबाय बिग्राय आदामोनाबो सासे दावहारुसो बै समाव बड'लेण्डनि सोमावसारनाय दावहायाव सासे दावहारुआ सासे सिख्लाखौ गोसो थोदोंमोन खिन्थु हाग्रा बंग्रायाव थायो ओंखायनो हाजोआव माइरं मैग्राफोरनो गोसो थोनाय सिख्लाया लाइजाम हरोमोन बे लाइजामनि फिनावनो बे मेथाइखौ सुजुनाय जादों जाहैबाय
फाग्लानि बाजै दाब्ले